प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ। प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो? गुरियाव UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ। सिथाखौ खांना लानो धंस जादों। थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस जाहैगोन, UPPLआ धंस जागोन। नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। UPPLखौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं। बेरेखा दोलोआ एबारनि इलेक्सनाव जोङो फेक्टर जागोन बादि मोनाखै। मानोना UPPLआ जेबादि दा सरकार सालायदों बिथांमोना माने गासिबो लक्ष्मण रेखा बारलांजोब्बाय। लक्ष्मण रेखा बारनानै जेब्लानाखि सीताखौ खावनानै लांदों माबाया राबना गाव धंस जाहैदों। थिग बिदिनो प्रमद बर'आ धंस जालांगोन। दिनै इयुथ्सफोरखौ थगायबाय, दिनै महिलाफोरखौ थगायबाय, छात्र छात्रीफोरखौ थगायबाय, मास्टारफोरखौ स्कुल कलेज भेन्सार माने प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै थगायबाय, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायबाय, 1 भट 1 जब होननानै थगायबाय, दिनै बिफां गायनायनि 10,000 थाखा साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनो होगोन होननानै थगायबाय। दिनै बिदिनो थगायनाय सुइजारलेण्ड बानायगोन होननानै थगायबाय। दा बेबादि थगायनाय मोनसे लक्ष्मण रेखा बारनानै जेरखम राबना सीताखौ खांना लानो धंस जादों। थिग बेबादिनो प्रमद बर'आ धंस जाहैगोन, UPPLआ धंस जागोन। दिनै रायजो राजाफ्रा साखाफारा बिनि फिननायखौ दिनै नेगासिनो दङ। दिनै जुद्धआ जेब्लानाखि जायो होमबासो बुजिगोन जे प्रमद बर'नि मिथिङाव मानो मानसि गैया, प्रमद बर'आ मानो दिनै रायजोफोरजों होसोजाखो, प्रमद बर'आ दिनै मानो रायजोफोरजों मानो अनसायजायाखिसै, बिनि हिसाब खिथाबा जागासिनो दङ। बिथाङा नै 5 बोसोर जानोसै दिनै बिटिआर सुक्ति जानाया 27 जानुवारि फैगासिनो दङ। 27 जानुवारिनि दिनै सिगां बिथाङा मावनानै दिन्थिनो हानांगौमोन 5 बोसोराव जे बिटिआर रेकर्डनि नैबे मोनसे सिन नङा होमबा? दिनै NIT जाखांबाय जोंनाव नङा होमबा? दिनै माबा मोनसे जोंहा मेडिकेल कलेज खुलिखांबाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नाव बर'माव जाखांबाय। बेबादि 5 बोसोरनि गेजेरावथ' लुखांजानाय जासिगौमोन ना, नाथाय बिथाङा हायाखिसै। आरो अलरेडि बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मानि बारा देरहानाय नङा। आरो बेखौ जों मिथिनो हायो दिनै अदालगुरियाव सन्जय सरगयारि होननाय सासे MCLA दल टेक खालामबाय। बिनिफ्रायनो फोरमान अदालगुरियाव UPPLआ 0 जानो थांगासिनो दङ। दिनै गबिन्द बसुमतारिया गाबोन जुदि इलेक्सन गेलेयो बे 4-5 नाम्बाराव थाहैगोन। नीलुत सरगारिया 4-5 नाम्बाराव थाहैगोन। दा बेबादि अबस्था बिथांमोननि अबस्थाया। प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहागोना बिराद रिक्सि जानानै दं बिथाङा। दा बिथाङाबो जेननायनि लामायावनो दङ। दिनैहाय हयथ' 5%सोल' बारा थाथ'गोन बिनि आखायाव। जेब्लानाखि इलेक्सन डिक्लेयार जायो बियो आरो बेबो रुंबावगोन। प्रमद बर'आ गावहानो भबिसतआ दिनै खोमसि जानानै दङ। दा ओंखायनो बे राजनितिक दोलोआ दिनै जेबो मावनो हायाखिसै। दा बे UPPLखौ दिनै बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजोआ रेडि जानानै दं। आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो अरियेन्टेसन प्रग्राम, मटिभेसन प्रग्राम जों लागासिनो दङ। भबिसतआव इयुथ्सफोरनि थाखाय जों BPFआ मोजां मावगोन। बयनिबो रायजो राजानि थाखाय मोनसे इनक्लुसिभ ससाइटि, जोङो मोनसे पुर्नांग मोनसे समाज दानानै मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि जे सिमां बेखौ जोङो मोगथाङाव महर होगोन। बेनो जोंनि BPFनि सिमां, हाग्रामा महिलारिनि सिमां, आरो बेनो बड'फानि सिमां, आरो सर्बस्व रायजोआ बेखौनो लुबैयो।